आइदै आलु सोदों उदैया मानो दाबो हामनो रोंला डक्टरनावबो बेसेबा थांबाय मुलिबो जागासिनो मानो हामला दासिमबो नङा मा जामारखो दे पापि उदैया बिराद खस्थ' मोनबायलै माबा आलुयोबो सायोबो बिखाखौबो माबा ज्राव ज्रावसो मोनलायलांबायहाय बाल आयै आयै दै गुसु लाबो उदैयाव लारि आगो मुलि जाबाबो खाथिया मा बेमार बेफोरो गेस्ट्रिकसो जानाय होनना बुंदों डक्टरा गेस्ट्रिकआनो कि एसेबां बेफोरबायदि थायो गेस्ट्रिक नङा खोमाहाय बाल केन्सारसो जादों खोमा नङाबाबो पाथर साथरसो जादों खोमा डक्टरफोरा अबेबा हमनो हायाना आरो डक्टरानो मोजाङै नायाखै बाल एकदम दामि डक्टरफोरनाव नायबासो मोजां जासिगोन खोमालै उदैया सहायनो हायि मोनबाय आङो मालै गायरे हामाखै नामा नोंनिया हामाखैलै आदा मोनदोंना आरो जाबाव चावमिन मम' कुरमुरि मुरमुरि सुरमुरि आरो जाबाव बानलु गोरान बानलु बाथोन नांगौनि बारा जायोमोन ना नोङो हा आं सिगाङावनो बुंबाय थाखायोमोन नोंनि सिगाङाव नोंनिया मालाबा गिदिर बेमार जागोन होननानै दा जाबायना मिनिनो फैदों बेयाव आंहाबा उदै आलुना उदै सानानै थानो हायाखै बेयाव मिनिनो फैदों जाजाबासो मोनथिगोन माबायदि मोनो मोनथिबाय आइयालाय आइया दङ आरो माथो खालामबावनो आइखौ दै गुसु लाबोनो हो उदैया बिराद सादों आरो आलु सोदोंबो माबायदि बेमार मुलि जाबाबो हामनो रोङा नोंनिया बांद्राय जाबाय नालाय दा बेमारफोरा जानोसो सहस हामनो सहस नङा सोरबायाथ' बिदिनो थैलाङो हामबासो हामबाय हामाबा गैला फिनिस मा सिगिनो फैबाय थायोलै नोङो माबा थां आइखौ दै गुसु लाबोनो हो होनि हा जाबाव आरो जाबाव नोङो मिथिबाय एबार जुदि हामोबाना नों मालाबाबो जानांला दासो मोनदोंना मजाखौ हा मोनदोंना मजाया सिगां मजा जायोमोन ना दा मजा ओंखारबाय बखिबाय थानाङा थां बेनिफ्राय माबा उदै सादावफ्राव माबा बखिबाय थायो आंसो मिथिगौ बेयाव आं मोनबालाय जाखागोनथ' आरो सोरथ' मिथिगौ दे बेफोरबायदि बेमार जागोन होनना मिथिबालाय जायामोन आरो आइरै रखरा उदैया बांसिनसो साबावबाय बखिनानै थां पापि बिदैया खब मिनिदोंसो गावसोरा जाजाबासो मिथिगोन आंखौ खालि रायबायल' थादों बे आइयाबो आयौ दै गुसु लाबो जमुना आं नोंजों रायज्लायना जोबोद मोजां मोनो आंबो मोजां मोनो आं हरबाय थायोना नोंनो फन डिस्टार्ब खालामबाय थायो नोंखौ डिस्टार्ब मोनालै आङो जमुना नों डिस्टार्ब मोनमाराथ' हे माबा दिदोम डिस्टार्ब मोनालै आंबो नोंजों रायज्लायनो मोजां मोनोथ' नोंजों मोजां मोनोखायनोथ' रायज्लायबाय थायो आङो नों सानो खोमा डिस्टार्ब मोनो होननानै आंखौ नाथाय आं जेबो डिस्टार्ब मोना ओरैनोबाबो नोंनि अनगा रावजोंबो रायज्लायखायाना आङो जेबो डिस्टार्ब मोना आङो बयफ्रेन्डबोथ' गैयाना आंहा बयफ्रेन्ड थानायबासो डिस्टार्ब मोनगौमोन खोमा दा बयफ्रेन्डबो गैया नालाय जेबो डिस्टार्ब मोना नोंहासो गार्लफ्रेन्ड दं खोमा ना दिदोम जाबाय आरो नोंना गार्लफ्रेन्डआ अबावबा गाज्रि मोनगोन आंजों रायज्लायबाय थानायफोरखौ मिथिबा गार्लफ्रेन्डआनो गैया आंहा गार्लफ्रेन्ड गैयिखायनोथ' आंहाबो नोंजों रायज्लायबाय दङ माबालाय जमुना नोंसोर गामिनि हायथुआलै मा जादों बेयो आंखौ नांगौनो मालाय नांगौबालाय गोसोथोदो नोंखौ नांगौ होनना लादोंबा है आंनो नाङालै बेखौ फसायथारा आं मोजां मोनथारा मानसिखौनो नों मिथिगौ ना जमुना नोंखौ मेगन सासै बियो एकदम आंनि सिगाङाव माबा माबि लागायना होदोंमोन सानसेखालि मोजां नंखाया बियो आंबो मोजां मोनखाया माबा माबि बुंखाबाय थाखायो बियो ओमफ्राय नोंनि सिगाङावबो बिदि बुङो आरोना माबा माबि लागायना होयो लागायना होबाबो आं मानियालै बिनि खोथाफोरखौ माने मेगन सायो खोमालै बियो बिदिनोथ' खोमा ओमफ्राय नोंनो नांमाराबा आंहालै आंनो हायथुखौ आं होनदोंना इसेबो मोजां मोनखाया सुखुखाया मानसिखौनो मानसियालाय बारा थिग नंमारा नंनायालाय दा नोंसो गोसो देनाय नों लायो लाया आं जेबो बुंनो थाङा थेवब्लाबो एसे बोरैबा आरोना मानसिया आंनो नाङालै बेखौ आंनो सासे सिख्लाखौसो नांगौमोनलै बुंना लानो हायाखै आङो हा बुंना लादो लाजिबा माथो खाजि गोमायैनो दिदोम हो औ बेनोथ' गिनायबो मोनखाङो माथो आरो लाजिखांनायबो मोनो बोरै बुंना लानो बिदि जायो बापरे एसेबांथ' लाजियोना नोङो दे जेबो नङा दे नोङो बुंना ला नङाबा गुबुनासो लांगौगोन मिथिबाय मोननाय नङा नोङो बुंमार नांगौ होनबा आङो औ बुंना लादो आं माने जोबोद मोजां मोनमारो बे सिख्लाखौ दे होनबा नोङो बुंना लामार
बुंमानसै होमबा आङो ना? बुं नों जेबो लाजिनाङाबो गिनाङाबो। जुदि आंखौ एक्सेप्ट खालामाबा बेनिखायनो गियो आङो। जुदि एक्सेप्ट खालामाबालाय गैला जबरदस्तिथ' आरो गोसथोनोबो हायाना नाङाबालाय नाङासै आरो। औ न' बुंनोसै होमबा नों गाज्रि मोनगोन खोमा? आंलाय मानो गाज्रि मोननो दे दिदोम नोंबोदि आरो। जमुना जायबा सिख्लाखौ आं मोजां मोनोना माने बेयो ना गुबुन रावबो नङा नोंनो। मा? औ जमुना आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। आं नोंखौ आगोलनिफ्रायनो लाइक खालामखायो। नोंबा मा सानो मोनथिला नाथाय आं नोंखौ जोबोद मोजां मोनो जोबोद फसायखायो। नोंसो दा मा बुङो? दिदोम नोंखौबो आं जोबोद मोजां मोनो नाथाय आं बुंना लानोसो हायाखैमोन। दिनै नोङो बुंना लामारनो हाबाय। आं सानखायोमोन नों आंखौ मोजां मोनखुमायो होननानै रायज्लायनायफोरावनो एसे हमनो हायोमोन आङो। मा जाखो जमुना माथो सिरि सिरि थाखो? नों गाज्रि मोनबाय न'? जेबो गाज्रि मोनाखै आं बेसेबा मोजांसो मोनदों आङो। मानोना आंबो लाजिनानै बुंना लानो हायाखैमोन दिदोम नोंखौ मोजां मोनो आंबो। मा थारैनो नोंबो आंखौ मोजां मोनमारो जमुना? औ दिदोम नोंखौ मोजां मोनखायनोथ' नोंजों गोबाव गोबावै रायज्लायबाय थायो आङो। आंना रावबो मोजां मोननाय गैमाराथ' दिदोम। रावबो गैमारा सयथिनिबो गैमारा। थानायमोनबा आं नोंजों बेफोरबायदि रायज्लायनानै थाङामोन। नोंखौ येस होनगोन ना न' होनगोन होननानै बेसेबा टेनसनसो जाबाय दंमोन आङो। येस दे आंनिफ्राय आंबो नोंखौ मोजां मोनो। आइ लाभ इउ जमुना। आइ लाभ इउ टु दिदोम। आं दिनै जोबोद खुसि मोनबाय जमुना। थारैनो आं नोंखौ दिनै बुंना लामारनो हामारबाय। थारैनो आं नोंखौ दिनै आंनि गार्लफ्रेन्ड खालामना लानो हाबाय। नोंखौ आगोलनिफ्रायनो गोसोखांबाय थाखायोमोन आङो स्कुल टाइमनिफ्रायनो जमुना। इस्बा आं मिथिथारामोनहाय बेफोरबायदि होनना मिथिबाथ' आं नोंखौ लागौमोनानो। इसबा औ दालाय माथो खालामदों नोङो? आं दङ ओरैनो बाहेरावसो फैनानै रायज्लायफैदों नोंजों। नङाबा बिबारि आब'आ नोजोर खालामबाय थायोहाय लाजिनाय मोनो आङो। जमुना जमुना नै बिबारि आब'आ आंखौ गाबज्रि हरबायानो। दे होमबाना उनाव रायज्लायगोन दे। दे मायो आब'? ए नोङो बाहेरावसो दंफैयो रायज्लायबाय दंमोन खोमा आरोना? आयु माखौ एसेबां खुसि जासोदों आंनोबो खिन्थानाय? आयु मिनिबाय थागोन ना आंनोबो खिन्थागोन दा? जेबो नङा आब'। बा आंनो खिन्थालाया आरो नुदोंना बियासो? जेबो नङा आब' जेबो नङा माने आब' आं सासे सेंग्राखौ दिनै माबालै लाबाय। मा? लाबाय माने माबा गोसथोबाय नामा? औ आब'। बा थारैनो औ नों रायज्लायबाय थानाय सेंग्राया? आं मिथिखादोंमोन नोंसोर सानैखौ गोसथोलायगोन होननानै सानसे नङा सानसेबाबो गोसथोलायगोन होननानै। दे मोजाङानो जाबाय दे। अबेनि मा नाम? आब' जोंफोर गामि खाथिनिनो। ओरैनोलाय सेंग्राया मोजांथार। आंखौ मालाय आगोलनिफ्रायनो मोजां मोनबाय थायोमोन सिरि सिरि स्कुल फरायनाय टाइमनिफ्रायनो। इसबा ओरैनो माबायसि सेंग्राया मोजांना? नोंसोरथ' एसेबाबो मिथिगौ खाथिनिनो। मिथिनायालाय एसे मिथिगौ आब'। ओरैनोथ' सेंग्राया मोजाङानो। जेबो लोङाबो जायाबो सोबाबो माथो होनायफोराबो मोजां। बिदि सावलु बावलुबो नङा र' सिख्लाफोरखौ गोसो थब्रब थब्रब गारनाय बिदिबो नङा। उनावसो मा जायो मिथिया दिनै दाथ' मोजाङानो। दे उनावबो मोजाङानो जागोन आरोहाय। मोजाङै रायज्लायबाय था। थाबैनो नोंखौ लांनाय बायसि हाबा जानांसिगोन नोंनिबो मिथिबाय। इसबा बेनि थाखायथ' नोंहा बेसेबा खुसि। नोंबो माने गोसोथोखुमाबाय दंमोन खोमा? माबा गोसोथोखुमायालै आब' ओरैनो जेनेबा मोजां मोनोमोन आरो। मानसिया मोजां नालाय बेनिखायनो मोजां मोनोमोन। दे जेखि जाया हामबाय दे। दानिया मोजाङै रायज्लायलांबाय थादो। मा खालामदों सना? दङ सना नोंखौनो गोसोखांबाय दङमोन। नोंसाया नोंखौ बादा होबावदों नामा? औलै बे मैथास्रिया आंखौ सानफ्रोमबो बादा होयो नोंजों गोसथोलायनांला होननानै। मैयाबो ओरैबायदि बखिदों आं न'आव थानोनो सान्थि मोनला। मा सानफ्रोमबो बखिबाय थाग्रा जाबाय आरोना नोंखौ? औलै सना आं बुंदोंना आं न'आव थानोनो सान्थि मोनला। नङाबा नोङो आंखौ दानो लां सना। नङाबा आंनि बिमा मैथास्रिया आंखौ थानोनो सान्थि होनाय नङा बखिबाय थागोन सानफ्रोमबो। आलासिखौनो गोसथोयो फंबायखौनो गोसथोयो नागारदो होननानै। लांदोना आंखौ सना नोङो। जायदम
नोङो आंखौ सोबादों बेयाव मैथा स्रिस्रिनो नोङो साला बाथ्रा बुंबा बुजियाना हा बिफंजोंनो सना सना होननानै रायज्लायबाय दङ आङो बादा होबाबो नोङो मानिया आं बुंदोंना आं मालाबाबो सेलब्रायखौ नागारनो हाया आरो आं नोंनि खोथा लाखाया मालाबाबो नों आंखौ उन्दैनिफ्रायनो बेसेबा रायबोबाय मैथास्रि होननानै नाम खारिबोबाय थेवब्लाबो आं नोंखौ आखाय होफेराखैमोन नाथाय आं दिनै रागा जोंदों नोङो आंनि खोथा मानो इसेबो लाया माने फंसे खोथा मानिया खमसे खम बे खोथाखौथ' नों लानो हायोमोन ना आं बुंदोंना नोङो सेलब्रायजों रायज्लायनांला होननानै नों रायज्लायनांला जायदों नोङो हाजारखि आंखौ बादा हो आं खारसनलांगोन मिथिबाय आरो आंखौ सेलब्रायाबो लांगोन होनखादों लाब गैया नों आंखौ रायनानै मिथिबाय बिनिखायसो नोङो चुप चाप थादो आंखौबो सान्थि हो मानो होनबा आं सेलब्रायखौ नागारनो हाखाया नों हाजारखि आंखौ बखिबाय था बुबाय था थेवब्लाबो आं नागारा जाय दं सेलब्राया नोंनि असे फंबायसो नोंसोर सानैनि बिमाया सासेयानो नों बेफोरखौ मा बुंदों औ सेलब्राया नोंनि असे बिफं नोंसोर सानैनि बिमाया सासेयानो मा बुंबाय थादों नों बेफोरखौ आयै जोंफोरलाय बोरै सासे बिमानिनो फिसा जानो हाखौ आंनि बिमायाथ' नोंसो आङो नोंनि असे बिमा नङा नोङो आंनि खोथा मानो इसेबो लाया नोङो आं दिनै बे बाथ्राखौ खिन्थाया सानदोंमोन नाथाय नोङो ओरैबायदि अख्राना जायदों आं दिनै खिन्थानो गोनां जादों नोंदि आंनि असे फिसा नङा आं दिनै नोंनि असे बिमा नङा बे बाथ्राखौ आङो मालाबाबो मोनथिहोनो सानाखैमोन नोंखौ नाथाय नोङो ओरैबायदि अख्रा आङो दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो सेलब्रायखौ नोङो गोसथोनाङा फंबाय जायो होननानै थेवब्लाबो नोङो खालि बखिबायल' थायो आलासिबाबो जेबो नङा गोजाननि आलासिया जेबो नङा हाबा जागोन मानो इसेबो नों खोथा लाया आयै नों बेफोरखौ मा बुंबाय दङ जुदि सेलब्रायनि बिमाया आंनि असे बिमाबा नोंलाय मानोथो लाबोनाय आं बेयाव मा खालामफैदों नों मानो लाबोनाय आंखौ फिसिनो मानो गोबां खोथा दं मिथिबाय गोबां खोथा दङ मा सेलब्राया आंनि असे फंबाय मार आरो आयै औ जाय दं सेलब्राया नोंनि असे बिफं जानो हागौ नोंसोरनि बिफाया सासे नङा नाथाय बिमायाथ' सासेयानो ना नोंथ' खिन्थानो हायोमोन ना जोंफोर सासे बिमानिनो फिसा होननानै दिनैसो मानो खिन्थाखौ नोङो आयै मोनथिनाय मोनबा आङो बे पापखौ मालाबाबो मावामोन आङो गावनि बिफंखौ मालाबाबो मोजां मोनामोन आङो मोनथियामोन जायदों दाखालिसो मोनथिदों मादैमोननि न'आव थांनानै बिमा फिसा सानैखौबो नुदों आङो आं आरो सेलब्राया जोबोद मोजां मोनलायोमोन आयै नाथाय दा मोजां मोनलायबा मा जाबावनो आलासिबाबो जोंफोर गोसथोलायबाय थानो हागौमोन हाबा जानो हागौमोन नाथाय दा बिफं बोरै गोसथोलायनो बोरै हाबा जानो एसेबां गिदिर पाप जाबाय जोंफोरनिया मोनथियालासिनो बिराद गिदिर पाप जाबाय मोनथिनाय मोनबा मालाबाबो गोसथोलायामोन खर'आ गिदिंजोब्बाय आं सहायनो हाला जाय दं आयै आं हाला खर'आ गिदिंजोब्बाय आं हाला आं सहायनो हाला जाय दं गथ'आ माथो फिटसो जाबाय आं बेनिखायनो खिन्थानो सानाखैमोन जाय दं सिखार आंनि थाखाय सिखार दैया सिगाङावनो मानसिखौ हमनानै बिसिनायाव लांग्रोनि र' इसुंखौ जुदि मोजाङै बानायना लानो हानायमोनबा ओइ टेप ना मा बुङो बियो थानायमोनबा बेसेदि सहस जागौमोन आंहा दा आरो दंखलावनो थांबाय था खस्थ' नुथाय बालायलाङो आं सम टेप थानायमोनबा न' सिङावनो सुबाय था थोरसियानो जा ओंख्रिफोरानो जा बा माइरंआनो जा बेयावनो सुबाय था बाहेरायाव थांनो नाङामोन बे पापि हौवाया गुबुन हिनजावफोरखौसो गाज्रि नोजोर होबाय थानो हागौ गोसथोनो हागौ न'फोरनि बागै इसेबो थालानो गैया कत' फैसा मोनो हाजिरा खामला मावनानै गय फाननानै बेफोर फैसाफोरखौ जुदि मोजाङै जमायना दोनबाथाय आङो इसिं गंसे मोजां लुना होनो हागौमोन नाथाय गैया इसेबो थालानो गैया बाल खालि गुबुन हिनजावफोरखौ गोसथोनांगौ लाइन मारिनांगौ बेफोरखौल' मोनथिगौ साला बोराय मांग्राङा आइनियाव
खायदा खालामनानै सोंफ्लानि र'। आयै मायो आबा ओंखाम उखैबाय नामा आबा ओंखाम मोनथ'वाखै र' आं दासो संनो फैदोंमोन रागासो जोंबाय दङहाय आङो आंनाबो जुदि इसुङा टेप गोनां जानायमोनबा बै न'आवनो दि माबा दै फैयोलै टेपआलै टेपआ औ आयै बुजि मोनदों दे आङो बेफोरबायदिसो ओंखाम संग्रा न' नांगौमोनहाय आंनो न' सिङावनो बेसे सुयो सुबाय था बाहेरायाव दंखलाव ओंखाराबाबो जायो आजादिनो आंनो बेफोरखौसो नांगौमोनहाय आबा देनाङो आंनो साख्रि मावबाथाय बेफोरबायदि न'सो लुना होदे आंनो इसिं गंसे लुना होबानो जाबाय दे जागोन दे आयै दा साख्रि मोनबाथ' आं नोंनो इसुं मा थाग्रा न'खौबो मोजां लुना होगोन दा साख्रि मोनगोन ना मोना अबावलाय मोननो आयै इसिबां BA फरायनानै लाइन फरायनानैबो साख्रिखौनो मोना माथो आजिखालि बिदि बुंबा जाया आबा नोंखौ एसेबां खस्थ'यै फरायहोदों नों साख्रि लाथारनांगोन नाजानांगोन नोङो इन्टारभिउफोरखौबो होबाय थानांगोन औ जागोन दे आयै ओमफ्राय आयै मोनसे खोथा आंनि सासे लोगोआलै आलासि सिख्लाखौनो हाबा खालामबायलै आलासिखौ हाबा खालामनो मोनोना आयु फाप्पिफोरा आलासिजोंनो हाबा जायो नामा हामा मोना थैनि एसे सोमोन्दो थाबानो हाबा खालामनो मोना फापसो बेफोरो फाप बिब' बिफंजों हाबा जानो मोनाथ' आलासिजोंनो मोनखाया मोना न' आयै गोजाननि आलासिबालाय जिखिजाया गोजाननि आलासिफोरजोंबो हाबा जानो मोनखाया बे नोंनि लोगोनि बिमाया मा जाम्बि नामा आंथ' आंनि फिसाला जानाय मोनबा दानस'गौमोनसो साला दुनियाव सेंग्रा सिख्ला जोब्बाय बिसोरनिया आलासिजों हाबा जालायदों लाजिया नोंनि लोगोआ बेफोरबायदि मानसिजों लोगो जानाङा दे आबा पापिसो बिसोरो आरो नोंनि लोगोआलाय बेसे बैसो जादों नों सेबाङा नोंनिफ्राय गिदिर आं सेबाङानो आयै खामानि दामानि गैया हाबाखौनो खालामबाय आरो दानो आं हले दानो हाबा खालामनो होआहाय नोंखौ दासो 20 बोसोर खमसे खम 12-13 बोसोरसोनि उनावसो नोंनो खैना लाबोना होफैगोन आङो 12-13 बोसोरनि उनावसो हाबा खालामना होगोन आङो नोंनो माबा 32-33 इयार्स जालायलांगोन माथो आं आयै एसे बैसो जानासो हाबा जानांगौ मानसिया होनबासो गियानफोर फैयो दाबायसे बैसोआव हाबा खालामनालाय मा उनाव फस्थायनो नागिरदों नामा नङा जेनेबा आयै आं ओरैनो बुंदोंसो आंबो दानो हाबा खालामा आबा आं नोंखौ मिथिखागौ उननि गथ'फोर बायदि नङा आंनि आबाया आं मिथिगौ आं बुंखायोआनो आंना फिसाला बेफोरबायदि नङाहाय रावजोंबो रायज्लायखाया सिख्ला सासेजोंबो रायज्लायखाया खालि सेंग्रा लोगोफोरजोंल'सो लोगो जायो रायज्लायो होनना बुंखायो आं डाइरेक्ट मा जाबावनो दानियाबा सेलब्राय जायदुमाथ' दा आलासिबो जायो बेखौ लाबोबाथ' आंखौ दानस'खागोन खोमा आइया आरो 12-13 बोसोरनि उनावसो हाबा खालामना होगोननो गैलालै बेफोर बाथ्राफोरखौ जायदुमनि सिगाङाव बुंबाथाय जायदुमा सहायनोनो हानाय नङा माथा गरम जाजोबगोन बियो नों टेनसन लानाङा जायदुम आं नोंखौ हाबा खालामखोमागोन सिरि लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे ओमफ्राय लोगोफोर नाम लानायफोरावबो एसे गोरोन्थि जानो हानाय दे माने आङो दिनै समखौनो मोनाखै आरोना एसेबो माने नायफिननो सम मोनाखै आङो डाइरेक्ट बानायलांबाय थादों ओमफ्राय इडिट खालामदों ओमफ्राय डाइरेक्ट हगारखादों ओमफ्राय इडिट खालामनायफोरावबो गोरोन्थि जाफ्लांनो हानाय दे लोगोफोर माने जायाखैबो जानो हागौ देनाय आरो जादोंबाबो निमाहा होबानो जाबाय आरोना माने नायफिननो एसेबो समखौनो मोनासै आरोना फारसेथिंजाय बोथोराबो एकदम मोजां नङा लाइनबो थांलाय फैलाय बेसे खालामबाय थायो बार'खा एकदम बोरैबाथार बोथोरानो आरो लोगोफोरनि दानो ओरैबायदि प्रब्लेमखा गोलावै बानायनो सानबाबो गोलावैनो बानायनो हाया माने कार्टुनानो ओंखारनो नागिरा माने केरेक्टारखौनो लानो हाया आरोना नेबाय थानांगौ ओमफ्राय आरो हें जालांबाय थायो दे होमबा लोगोफोर थेवब्लाबो लाबोबाय आरोना जुजि ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो जानो हागौ एसेबाबो मोजां मोनदों मानो होनबा दिनै जायदुमा मिथिबाय आरोना मैथास्रिनि असे फिसाजो नङा होननानै मैथास्रिया खिन्थाना लाबाय दे होमबा लोगोफोर नेक्स्ट एपिसोडाव लोगो मोनलायसिगोन ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामथार दे आरो जायबा साबसक्राइब खालामना लायाखै साबसक्राइब खालामना ला दे थेंक इउ थाथ'लायदो लोगोफोर